बिनानाव दिनै जिहेतु मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावबाय बे फोसावनायाव नोंथाङाबो उथ्रिसार जानो हादों मा बुंगोन दा दायो आङो खुलुमबाय आंनि मुङा थरायना कुसुम सरकार मा सरकार कुसुम सरकार कुसुम सरकार आं फिसानिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो मेट्रिक माने फरायसालियाव बर' फरायसालियाव आङो फरायदोंमोन ओमफ्राय दा आङो दा क्लास 10आव आङो एग्जामखौ होबाय HSLC नि दा आङो जेसेबां सानदोंमोन मोजां जागोन होननानै एग्जामा नाथाय जायासै थामथि थाखोआव आङो उथ्रिनो हादों आरो दायो आङो एसेबां खुसि जानो हायाखै आइ बाबामोनखौ बारा खुसि जाहोनो हायासै आङो जेरै हादोंमोन आं इदिनो लिरदों आं एग्जामखौ आरो आं दा नोंथाङा सासे बेंगलि कास्टनि सासे फरायसुलि बेबायदियै नोंथाङा फरायनो थाखाय आखायाव लाबाय बर' मिडियाम मा साननानै नों बर' मिडियाम फरायखो दा आं बारा माबा खालामाखैमोन बाबाया होबाय जेरै आंखौ दा सारमोना जेसेबां फोरोंहोदों एसेबांनो फरायदों आरो दा बे समावहाय बर' मिडियाम फरायनानै माबोरै मोनखो नोङो दायो मा मोजां नांदों ना गाज्रि नांदों आं मोजांनो मोनदों फरायनानै दा बे समावहाय कलेजाव बबे कलेजाव फरायगोन आरो मा स्ट्रिम लानानै फरायनो नों गोसोआव सानदों आं दा बर' कलेजाव फरायनो सानदों नाथाय दा स्ट्रिमखौ आर्टस लानो नागिरदों